ओमफ्राय नै मालाय आब'लानि दाउआ टिभि नायै बिदै दैयोनो डेन्जारसोखा। हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबावबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि मोजां हामलायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो आङो गानफब जोमफब बहाबा थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। ओमफ्राय हाबा जाहैनाय आब'नि फिसाजोनि दिनै बार्थडे दं आरोना, बेहायनो आं थांनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो जोबजासे नायबानो जाबाय आंजों लोगोसे लोगोफोर। लोगोसे आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। मा फिल्फिनो बिलाय दे ओंखारदो होनबा मा बिथ्रा दं इसोर हागोजा I am putni ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो थांबाय थानोसै आरोना। नोंथांमोनखौ आरो मोनहैनानै लोगो मोनफिनलायसिगोन। बाजैमोन दङ, जानायमोन ओंखारबोआखैनो ओइथिंजा सासे ओंखारबोबाय। मा होनो ओमफ्राय नै जों दायो फिलफिलि थांगोन आरोना। फिलफिलि मोनसे ओमफ्राय मोनथाम होनदों आरोना। ओमफ्राय बेयाव जों थांगोन। खाथाखौ उनाव होलायदोंसो आं फन हरदोंमोन सार मानो माखय इसोर दहायो। याव दं र' ओइ नानु हो खोनायाखै सोर इसोर फिसालासो लायानोदा ओइ चेलेन्ज भिडिअ बानायोनो। दे लाबो माबोरै बेग सेग लायाखै, आंहा मोजां मोना बेग सेग लानो। बिथिं गाखोनांगोन ओंख्रि बारा बानलु बाङा गावला हारसिं जाबाय आरोना। ओमफ्राय गाइसमोन जोंनि खेलाया खालपानि बाजार मोनबाय आरोना। Please दावखाना sahabat bagan makai tinggal dong arana. Sahabat bagan dong. A few moments later. Asik, fun. Nih, aku buat. Nah ini birthday. Suhan, ayo Risa, mau ke boro Ris? Hah? Musa? Ayo Nandro. Sabena Risna dustua. Nani nengnya lah ya, singnya lah. Borong na? Gana gana hiya. Dawai di doyo. Kelana si daw ko nai rai jepur. Daw mai udah deh. Man hai dah. Hai. Oh, Suna. Hai, Suna. Koi.
बिगोमानि सासे लोगो मोनबावबाय आरोना बेयावनो हाबा जाफैनाय nih ओमफ्राय आब'नि बिखुनजो आरोना मादै ओमफ्राय नै लोगोफोर जों गामिनिफ्राय बेखिनि फैदोंमोन आरोना ओमफ्राय बेहाय जिरायदों साहा लोंखांबाय गयबो जाखांबाय ओमफ्राय नै दायो जिरायथ'दों आरोना बिसोरो माबा माबि रायज्लायगासिनो गासिबो ओमफ्राय नैबे भिडिअखौ लादोंना मादों आं मिन्थियाखैमोन आरो लोगोफोर आब' सासेया आंनि मबाइलखौ नायनो होननानै लादोंमोन नालाय ओमफ्राय थिंजा आरो बियो जों बाजैजों आंजों सानैजों माबा माबि रायज्लायबाय दंमोन आरोना बेहाय बियो भिडिअ लाबाय दंमोन आरो बेखौ बिदिनो जिरायनानै उन्दुनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर ओंखामखौनो मोनजाथ'वाखैमोन बेसेबा गोबाव नेखांनायनि उनावसो मोनजादों बिथिंजा मानसिफोरानो जानाया जोबाखैमोन ओमफ्राय सिथ्लायावबो गोबाङैनो मानसिफोर दंबावोमोन जोङो बिसोरनि लास्टावसो उनावसो मोनजाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना दहाय फैनायाव फिलफिलिखौ गंसेल' नुदोंमोन ना जोंनिखौ दायो नै सिगाङाव गंनै दं जोंनि जे गंथाम ओमफ्राय गंब्रैमोन आरोना गंसेया थाबोथ'बाय जाखां लोंखां नै दायो जोङो ओंखारबोबाय नोंथांमोननो जानाय लोंनायखौ शेयार खालामनो हायासै ओंख्रियाव बिदिनो होदोंमोन दालि ओंख्रि आलु मटर बिदिनो लाब्रा ओमफ्राय अमा बेदर दाउ लकेल ना होदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ना बिदै माबा माबि एवनायमोन आरोना दायो आं न'आव मोनफैबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय